Budi nama bile.
हेलौ लोगोफोर खालामजोब्बायसोदां थुलु एमावसो जाफैलायबाय सासे नै हेलौ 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 ओंखाम जादोंमोनलै आङो दोननानै जोंहा सानसुलि अन थेंकिउ स माच सानसुलि अन थेंकिउ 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 मा जाखो सोर आर बसुमतारी ब्लकनो हाय हेलौ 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 ब्र मा दे बुं एमाव मारै खबरा जों गेजेरावनोसै माथो होनबावनो आरो बोरोथो ओमफ्राय मासेयालाय बहा थांदों मासेया मानो फैयाखै सानसुलिजों मा होनदों मानो एफा एमावसो आङो ओंखाम जादोंमोन नालाय ओंखाम जानो मेंदों आरोना रमावन थेंकिउ स माच थेंकिउ स माच थेंकिउ ए हाइट जाबायलै आं बोहोना हो नै सानसुलि नोंनो बोहोबाय दे एबार मा होनदों कमेन्टखौ मानो गारबोजोबखो नों हो गोजौनिखौ फराय दे आइया माला गोजौ बहाथो ए आं नायबोस्लाबाखैसैमोनलै गोबाव थांथारदों नंदोंमोन आं बावदों ओमफ्राय मा होनदों हाय नै सानसुलिया ओमफ्राय लाइक दोननो सानसुलिया ओमफ्राय नैबे स जायाखै दै बेयाव फरायला आङो ओमफ्राय फुखन फैदोंमोन जोंहा थांखोना माखोथाय सना मा ओंख्रि मोनजाखो ओमफ्राय मा होनदों ओंख्रिया दालि दालि जहल आलु फाजासो जिउनो ओमफ्राय सानसुलियाव मा बुंबावदों मा जाखो एमावसो एमाव हो होनो आं बेवहाय गोजौआव मा लिरदों नुवाखैमोन आरो नोंसोरो होननाय जानोसै ओमफ्राय मा होनदों अ होनदों जोंहा फुखना ओमफ्राय एमाव सानसुलिया ओमफ्राय मा होनदों थुलु एमावनो आं बेखौ फरायखांबायना र' कल कल खालामनि आंनो ओमफ्राय मा होनदों हरदोंसोमोन नामाब्रा ए दंफैमारदोंमोन आरो एमाव गुमैया गुमैनावनो ओमफ्राय मा होनदों जों नों जों सानै मावजिनो ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय कल हमा माथो गुमैयानो ओमफ्राय मा होनदों मा जाखो बे एमावआ लाइभ होनानै अबावबा आथिं थोंब्रै माबा सन्देह खालामलायबाय नै सासे गाज्रिखा रमान लाइक दन रमान थेंकिउ स माच जाबाय दा गोजोननाय मोनबाय दा फरायजोबनायखाय
हाय हेल' ब्र' नै बेखौ फरायखांखाबाय आङो। बोरैथो लाइभआलाय मा होनदों खालांबायबो नामा सानसुलि खालामबायबो नामा नोङो रागायानो आर बसुमतारी खालामनो ओमफ्राय जोंहा लाला बिहारि हाय हेल' ओमफ्राय मा होनदों जोंना लाला आदायमावनो हेल' मा खबर मा होनदों खबानो हरना दोन रङा अफिसियेल नै जोंहा कमेन्ट हरना दोननांगौनो जिअ कमेन्ट हरनो थांखोना माखो थांगासिनो दां फन खालामब्रा फन खालामना लिंहर मासेया बोरो मासेया नोंबो नांना मा जायो मा खि जाखो नो ओइ माबासो आबरसोमोन आरोना लाला ओइ सरि दै नैबेखौ फरायनो बावदों आंहा सांगि आरवाइखौ हायनो हेलौ मा खबर गेजेरावनो सांगि आर वाइ बाजैया नो बहा बाजै हाय नैयो दंमारोसो ओमफ्राय मा होनदों जोंहा आंखौ बावखायो बयबोनो बावाखै सरि दै आं नायसनबोआखैमोन दुखु दामोनसै होमबाबो फरायफिनखादों आङो ओमफ्राय मा होनदों थुर असायब बार सग्रासोमोन ओमफ्राय सोरनि आइदि बे ओमफ्राय मा होनदों मोजांनो मा ओंख्रि जाबोखो जोंना सांगि आर वाइ नामाबो गुसुंथार नालाय ब्रा ओंखायनो बावलायलांबाय ए फना सल जायाखै दै सरि दे आं ब्लक होना होनि र' दहाय बोखारजोबदों बे मेन आइदिखौ बोखारदोंमोन आङो बोरै जाखो स'आनो नायफिनगोन आं र' मारैबा होना होनसै दहाय बोखारजोबदोंमोनलां सानसुलिनिबो मारिना होफिनसै आं मा होनदों मा ओंख्रि जाखो नो आबरसोमोन जोंहा जिरिना आगै ओमफ्राय मा होनदों दं आंजों लाइनाव जिउआ एमाव नों मा फारथा मोननो नोंलाय जोंखौ हो सुरला आइया नंमारगौसो नामाब्रा बारा बिसास गैयालै फनफैनाय नंमारगौसो नामा अबाव बिदिनोसै आरो मासेया सफैनो हायाखिसै हनै नोंना नोमब'आ ओमफ्राय मा होनो दालि आलु ना नो आदसा गोथाव दे जाजायो ओमफ्राय मा होनदों
बयनोबो हो ब्लुआनो आदसा नोंनोबो होनानै होनि दे आङो एक्सुवेलि बेयाव नायदिजोबखासै आरोना जेबो सिन्था गैया कुकनोबो होना होनोसै आं कुक सना सफैबाय जोंहा डारलिंआ ओमफ्राय जोंहा सानसुलिया मा होनदों ना सारदों थुलुआ बान्दे बलायदों नालाय ए माबादो बिस्रा ओमफ्राय सोरनि जाबा जना हिना जनसिना जसिना ना मा जाखो जंसिना हेलौ सोरनि आइदि जाखो बेलाय कि खबर भालो आछि दे भाले सोरनि आइदि जालायखोलै बेलाय लोगोनो रिसार्ज सोना हरदोंमोन होनदां गुमै आतसा जिउ सना बिबि मा जाखो होनो बेलाय माथो गावनि गोजौआवनो दङ मा जानांलाय नै रमा अन थेंक इउ स माच ओमफ्राय लेट लकटं हाय ना हेलौ मा खबर सोरनि आइदिरा बेलाय ओमफ्राय मा होनदों खुगा अन जाहा थेंक इउ स माच ओमफ्राय मा होनदों भाले আছে ओमफ्राय उइलियाम ब्लग सफैना होदों थेंक इउ स माच जोबोद साबायखर नोंथांमोनसिम ओमफ्राय बेबो जेबो जायाखै सनानो माबाया ओमफ्राय मा होनदों एमाव अन थागोन बेस्थ' दं दे दङ दे जेबो नङा नोंहाबो दाबसेयाव थांनानै खामानि मावनाय मोनाबो सर जायाखैलै आंबो होना होनि र' दहाय रागा जोंना बोखारदोंमोन आं मेन आइदिखौनो बोखांनो हाबावाखिसै आं बेनिखौ माबानिखौ फननिखौ जारलासो जाबाय दा सेस्था खालामबावगोन र' अन थेंक इउ स माच रमा अन ओमफ्राय मा होनो सानसुलिया खोन्थानानै हो सना एमावा मा होनदों गोमोथों बियो सालायानो दंबावो जोंना अनलाइन बार सोनाबरा मा खालामबाय थादों जिउनो खुगा अन जोंहा ओमफ्राय अलेमा अन वाइलियाम अन ब्लक थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों 12 आइडि से खाम
बार'वायदिसो खाम ओमफ्राय बोरै मेन आइदिया नोंनाव अबाव थाबोखो बाहाय बार'वादिनि नुहरदों नोंलाय खुग सना जेबो खालामाखै जिउनो जोंहा सोदों माबाया ओमफ्राय मा फुखना मा होनदों गारि लाखिदों जोंना जिउनो आतसा ओमफ्राय रमा अन थेंक इउ स माच खुगा मा होनदों अन रमा अन ओमफ्राय खुगा मा होनदों अन हाक अनल' खनसेलां बेखौ ओमफ्राय दद जाहरलायबाय सासे मायाबा आद्रा थाखो दद थांबाय दंबावो होननाय जायो बे मा होनदों नंगौ नंगौनो मा होनदों कुक अन नै जोंहा एम बि सौफैनो हाबाय दै ब्लुद दाबायना होनि बेनोबो दहाय बोखारजोबदोंमोन आं रागानो एम बानायसो मा खबिरा नोंनालाय लाइक थुखि फैबाय ब्र'नो थेंकिउ स माच थेंकिउ थुखैनायनि थाखाय DS TV हेलौ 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 फ्रेन्ड्स ओमफ्राय जोंहा सना मा जाखोनो सना मा जाखोनो हाय हेलौ थेंक इउ सो मच मेरा लाइफ स्क्रीन में आने के लिए टिभि ओमफ्राय मा होनदों सानसुलिया जोंना हाय MMB आमायसो मारै खबरा होनो ओमफ्राय मा होनो सोदोम खुगा जाहा जाह थोद बोरै लिरखोलै होदलाजोंसोदां मानसिया फुलाजोबदोंसोदां ओमफ्राय नोंनि कमेन्ट नुवाब्ला बोरैबा मोनोलै जिउनो इसोर जारलालै जोंना होदस ओमफ्राय मा होनदों मानो जिउ बुंला मानो जिउ बुंला दे नोंनि कमेन्ट नुवाब्ला बोरैबा मोनो जिउ देनजारलै फनाबो ओमफ्राय आं बुंला मा बुंला जाखो जिउनो मा होनदों जारलासो होनदों हि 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 जाबावबाय नै ओमफ्राय मा होनदों बुंलाय होनदां सनानो सानसुलिया मा होनदों डेन्सार मासो डेन्जार आरो आंनो डेन्जारथ' आरोलै MMB आव बहा थांखोब्रा बोरो बानायसै
Kau. Oमफ्राय सानसुलिया मा होनदों? बुंनोसै जिउ रिबु रेगुलार कमेन्ट हरनो ओमफ्राय मा होनो सिनेमा अन बेबी नै जोंहा सानसुलिया जिउ नो सानसुलिया सनानो ओमफ्राय मा होनदों जोंना मारै देन्जार जाखो गुमै बुंलाय मा जाखो मा जाखो मारै देन्जार जाखो गुमै बुंथायाखै खोमा नोंनो माखौ बुंथायाखै जेन'बा र' मोनफ्राक्स बैखौ जिउनो जोंना सना नै फना जोंना फैनाया ओमफ्राय मा होनदों आंनि बिखा मा जाबाय मा जाखो जाबाय ना माखो आंनि बिखा मा जाबाय नामा थोद बुजियाखिसै आं बोरै लिरखोथाय हातथाखौ मोनाखिसै आङो जाबाय नामा होनना सोंदों आरोना आं बिरियानिसो जादों जिउनो ओमफ्राय मैयानिफ्राय बोथिसेल' जादों दाबो गैया होनबा ओंखाम दाबो जायाखै बयलार बिदि मोदोम सादों दाउ बयलार बेदर जाबावबाय आरो ना बयलार बेदरखौ जानो नाङामोन नोङो बयलारखौ जानो नाङामोन नोङो खनबायनाय साबा दङ ओमफ्राय जोंहा माबा सोदोंमोन खुगा साला लाइभखौ दोनबावाखैनो दाबो ना जिउजों आंजों मोजां मोनलायनायखौ फुरलाया साला दसेनो बावबायनो आंबो माखौ बावखोलै ओमफ्राय गारियानो लाखिनो नागिरा लंजार गारियालाय बोरै लाखिजाना बेयो लंजार गारिसो गाखोफेरदों नोंसोरो
पेसेन्जार गारिफोर बायदि नङाना बियो। जा सना नोंना देहायासो जागौमोन देहाया बारा थिग नङा ना नोंनो माने दासो खारलायबाय गारिया आदसा खारगासिनो आरोना दा गारि सायावसो दङ जोंहा रमान थेंक इउ स माच ओमफ्राय दिदोम ब्र सफैनो हादों थेंक इउ स माच हाय हेल' ब्र गुड आफ्टारनुन लाइक होबाय थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय रमान थेंक इउ कुक अन रमान थेंक इउ स माच ओमफ्राय जिउनो माबाया अन जिउनो रमान ओमफ्राय मा होनदों कमेन्ट नो मा होनदों मा जाखो एस फार्स्ट ना मा जाखो बास एडभान्स ना मा होनांगौ जाखो बेखौलाय जिउनो सानसुलिया ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो आदैनो जानाया माबासोमोन ओरैनो ब्र आबर आरोना आबर जहल आबरनो थादुनसो मोनदां रमान नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो दिदोम ब्र ओमफ्राय मा जिउनो खना जोंना ओमफ्राय रमान अल नै जोंना माबाया अन सना नै फना अल सना मा खबर नै जाबायना ओइ सना मा खबरसो जाहरबाय साला सासेया एदाव हरलाय जाफावबायना दाना वा नों न'आव माला मोनफैगोन सना नै ओमफ्राय मा होनदों 222 नो माबाया फना जोंना रमान ओमफ्राय 333 हाब सोरनि नाम्बार हरला जोबखोब्रा रमा मेदामालाय ओमफ्राय लादो नाम्बारखो नो नागालै बेयाव मा सोर सिख्लानि हरबाय फन लानानै नाम्बार हरदों हनै सोरबा सिख्लानि दां बेंगलि सिख्लाफोरनि खोमा थाब सौहैगोन सनानो माबाया ओमफ्राय दिदोम बरुवा मा होनदों अमा बेदरजों नारजि ओंख्रिसोमोन जोंहा आदसा गोथाव दे बरिया ओंख्रि बियो बर'नि ओमफ्राय नों न'आव मोनफैबाथाय आंखौ लांफै दे जिउनि जाव
जारलासोलै बिसोरो ओमफ्राय मा होनदों थैखाबाय नों फन रमाअन मा होनदों मोजांबो गाज्रिबो खबरा एमआरडि जागौमोन बे ओमफ्राय रमाउन ओमफ्राय जिउनो माबाया फना ओमफ्राय रमाउन कुक अन ओमफ्राय फन अन ओमफ्राय मा जाङो भाइरास मा जाखो भाइरास नाम्बार भाइरास नाम्बार सोबि भाइरास नाम्बार सना मा जाखो सना दुखु दक दु दरे नाम्बारखो सोर सना ददेरे नाम्बारखौ लादो थिनगौमोन जागौमोन होनबाय देनजारलै बेबो एसे ओमफ्राय मा होनदों नंगौ नंगौ जिउनो ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय कुक अन माबा रमाउन लादो फन नाम्बार नि आं मा जाखो नाम्बारनि आंखालखा नोंहानो जाबायलै दाना रमाउन कुक अन थेंक इउ स माच ओमफ्राय मा होनदों रमाउन औ फनाव मा होनदों मानो आंखाल जानो हागौ सना रमाउन कुक अन रमाउन मा जाखो फनाव मा होनदों नै ओरैसै रमाउन ओमफ्राय मा होनदों ओइ जिउनो ओमफ्राय रमाया अन रमाउन कुक अन रमाउन कुक अन रमाउन ओमफ्राय जोंहा सोर गोदान फैदोंमोनलाय ओइस बसुमतारी सफैनो हादों जोंहा थेंक इउ स माच हेलौ लाइक फैखाबायमोन नामा थेंक इउ स माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय मेगन फेलायलायोब्रा माथो ओमफ्राय फुखना जोंना मा होनदों आंहा मा
आंहा मा आंहा मा दाय जाखो सनानो नाइस नो मा होनदों जोंहा रमा अन ना रमा अन ओमफ्राय जोंहा अन मा होनदों बियो रमास मा होनो फना जोंना मेगन फेलायलायखोब्रा सना जिउ मा जाखो कमेन्ट हरनो जोंना मा होनदों रमा अन मा होनदों रावबो सेंग्रा रावबो सेंग्राफोरानो फैयासै बे फुरलानि लाइभआवनो सानसुलिया जोंना ओमफ्राय नोंबोथ' दंना फुकन सना आंनि जिउ जाबायलै दाना सानै जाबाय दाना बोरै जानांगौ जाखो फुकन आंबो नाम्बार हरग्रासो नागिरदोंनो जाबाय सोदोमसे माबासो सानसुलियासो होनदों बेखौ बावदोंलै सरि दै सानसुलिया नाम्बार हरग्रासो नागिरबाय बेनो बेबो ओमफ्राय मा होनदों रमा अन ओमफ्राय मा होनदों जा फुकना मा नाम्बार हरग्रानो ओमफ्राय मा होनदों फुकन आंनि पार्सन नाम्बारनो लादो हनै होमबा जोङो ब्लुहो आदसा दा बोखारजोबदोंमोनलै आङो फनखौसो मेन आइडिया लाबावाखैसो सेस्था खालामबावगोन बेखौ र' ओइ जिउनो फना जोंना ओमफ्राय रमाया मिनिहरबायलै मालाय एफा मोजां रमान्टिकखौ आवलायहरनानै होहरबाय हा जाहरबाय देनजारलै बेबो एसे भेरि गुड नो जोंहा ओइसा ओमफ्राय उफानि मेदाम सफैना होबाय दे लाइक डन थेंक इउ स' माच उफानि मेदाम ओमफ्राय जोंहा सोर सासेखौ होनदों
नों जिउनो ओमफ्राय मा होनदों नोंखौसो होनदोंलै जिउ सना एस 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 ट्रिपल एस नाइस सुपार नो फानि मेदामा ओमफ्राय जोंहा नाइस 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 थेंक इउ नाइस ब्र ओमफ्राय मा होनदों गुड मर्निं नो फानि मेदामा ओमफ्राय मा होनदों रमा अन थेंक इउ नोंखौसो मोजां मोनो आं सनानो ओमफ्राय मा होनदों रमा अन ओमफ्राय येस नो एस एस नो ओमफ्राय मा होनो गुड नाइट सना बाय बाय नो या बाय बायसो लाबाय होमबा ओमफ्राय बिउटिफुल हो हरबाय मानो बिदि सनानो होबाय गाबबाय सासे जाबाय दाना सानै सानै गोसोनानै लाग्रालायो ओमफ्राय रमा अन फानि मेदाम अन थेंक इउ ओमफ्राय फन सना आंनि नाम्बार ला होनो हा अफानिसो जाहरबाय नै बेबो हरबाय मिनि हरबायसै ओमफ्राय आंनो नाङा इमारडि होनो मिनिहरबाय अननो जोंना ओमफ्राय सानसुलिया मा होनदों जोंना औ औ थोद बोरै बोरै लिरना हरखोथाय बुजियाखिसै आं मोनसेबो बोरै बोरै होदलाबायखोथाय दं लागावबाय बुजियाखिसै आं मोनसेबो बोरै बोरै होदला हरखोथाय माबाया रमाया हरबा मिनिहरबायसो ओमफ्राय मा होनदों सना मा जाखो सना जानो बोरै बोरै लिरलाबायना हरखोथाय फात्ता गैला फारा माबा जादों माबाना थ' जायाखै फ्लु होनां फ्लु होबाय दे फुकन सना नाम्बार खोला आइ लाभ इउ सना जिउनो ओमफ्राय नोंना मानो फुवान मा कमेन्ट दानलायलाय बेलाय ओमफ्राय मा होनदों रमा अन फनाव कमेन्ट दानबाय ओमफ्राय मा होनदों रमा अन जोंहा बिदांस्रि दैमारि सफैनो हादों जोंहा हाय हेल' हेल' गुड आफ्टारनुन थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर हेल' बिदांस्रि खामनो बिदांस्रि थांखोना माखो नोङो ना दङ कमेन्ट हरबावलाय मोनसे लोगो जानो लिंहरदों हनै ओमफ्राय मा होनदों
रमाजों लोगो जादे ओमफ्राय मा होनदों जिउ जेबो दासान आं नाम्बार लायाखै जिउनो खालामजाखोना माखोलै थैखाबाय नै दाना ओमफ्राय मा होनदों एबारडेन ओमफ्राय बेबारि खालामनो एबारै थांखो ना माखो अननानै कमेन्ट हरलाय लोगो जाननायखौ दोनै ओमफ्राय फुखना मा होनदों गोसोआ मानिया मा जाखो गोरोबोआ मानिया नोंखौ नङाब्ला नोंनि खामानि गैया जिउ सना येसनो आंनि खामानि गैया जिउ येसनो ओमफ्राय मा होनदों रमाउन हेल' रमा फ्रेन्ड खालाम देनो फ्रेन्ड खालामनो दा आं ब्लक होना होनि दे थांनानै फै ब्लक होबाय आङो जा बिदांस्रि ब्लक होबाय आं थांनानै लोगो खालामना फैदो ओमफ्राय मा होनो जोंहा लागाव हरबाय माबा हरखोलै ए बि सि डि सो फरायनो थिनहरबाय हनै माथो ए बि सि डि हरबाय जोब्बाय एसे जोब्बाय सेस गुड बाय माय फ्रेन्ड अल मा जाखो अफानियाव दङमोन ओमफ्राय मा होनदों ओइ सना दा थांखा होनो माबा अन सानसुलि अन ओमफ्राय फुखना मा होनदों नोंखौ हरा आं जिउनो ओमफ्राय मा होनदों सानसुलिया मा होनबावदों नोंखौ रदे ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय मा होनदों मा र' जाखो सना आंनि दाय गैया दै सना येसनो अफानियन थेंक इउ स' माच मेडाम ओमफ्राय बिदांस्रि खालामनो जयेन खालामनो थांगोन ना माखोथाय नै बेबो स' जायाखैलाय मोनसे ब्लु दाबायना होबाय बेखौबो ओमफ्राय एमारडेवन ओमफ्राय जोंहा जिउ सना येस ओमफ्राय जोंहा मा होनदों एमारडेस जायाखिसै एमारडेवन ओमफ्राय आफानियन एमारडेवन ओमफ्राय आफानियन एमारडेवन
फुख'ना मोनदों जिउ सना yes really love you बाय love you too baby yes nih Roma awa Emardion मोनदों सानसु सना नोंखौ बिखायाव गोसो जादों आंजों Emardion Roma thank you so much जारलालै जों थांबायसो गोमा जाजोब ओमफ्राय गोसोआ खारजोब्बाय नै सयजन दं माथो मा जाहा माइनु सरगयारि हेलो गुड आफ्टारनुन सेम टु यू थेंक इउ सो माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय मा होनदों जा बिदांसो सफैफिननो हाबाय नै रमा साब खालामबाय आंनो रमा मेदाम जोंहा बिदांसो साब खालामबाय नोंखौ चेक खालामनानै बे खालामफिनदो मा होनदों ओमफ्राय माखौ रागा जोंखोदे सनाया आंनि जेबो दायानो गैयामोन माथोनो ओमफ्राय सानसुलिया मा होनदों मानसिफोरनि गेजेराव मेगन नोजोर गोलैगोन सना जोंनि रादाय खानाया बेखार जागोन बिदि दाबुंसै मेगन साबाय सोरबा जिउनि सना जिउ प्लिज काम नै एलायलाय फैबाय गोजौआव दं ओमफ्राय जोंनाव अनलाइन थेंक इउ Roma on ya Fukuna Roma on is on
बिउटिफुलनो होमबा दोननायनि लाहार फाहार खालामसै नामाथाय लोगोफोर दोनजासिगोन नामा फरनो थाखोआनो दासो फर जाफैखोलै बियो फरल'सै नो 1K नो ल' 1K 2K 1 million बेबि सना मा होनदों आफानि लाइक अन रामा अन खारजोब्बाय मोजां गगा मोनदों नामा मोनहांहां जादों जोंहा माइनु सरगियारि दा बोथोर सोलायनायनि बयजोंबो बयनावबो जासावगासिनो सोरबा सोरबा लोमजाखांलाबायदों ओमफ्राय मा होनदों अफानियन थेंक इउ स माच ओमफ्राय मा होनदों $6,635 लाइक ओमफ्राय गुड जिउ सना अन ओमफ्राय जिउनो ओमफ्राय मा होनदों जिउनो ओमफ्राय ओइस अन ओमफ्राय सोदोम खुगा मा होनदों आइडि हरना दोनदोंना दहाय हरफिनाबाबो जायानो आदसा दे आंबो दोनसै नामाथाय लोगोफोर बायबाय लादो दे नोंखौ जेब्लाबो खाथियाव मोननो लुबैयो आं जिउनो ओमफ्राय मा ओमफ्राय मा होनदों एमाव फुरला नोंना मालाय दा मोनायाव जानो ना नागिरथों ओमफ्राय मा होनदों जोंहा अनजालि गयारि फैदों जोंहा हेलौ आदा एमावनो हेलौ आगै मा खबर थेंक इउ स माच आंनि लाइभआव सफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय जोङो ओइसा अन नाइसनो नोंखौ अरायसम लानो गोसो लागोन सना जिउनो ओमफ्राय मा होनदों फानि अनल' कमेन्ट आदसा अके माजों आदा मा ओंख्रि जानाय आदानि जोंना थादुन जहलसोमोन दे नोंसिनालाय मा ओंख्रिमोन ओमफ्राय ओइस अन ओमफ्राय मा होनदों जोंहा फखना
थांथ'सै गुमै आदसा दे आंबो दोनखानोसै जिउ थांथ'सै थ'दो नो बाय बाय लादो लोगोफोर दोनथ'नोसै आंबो टाइमाबो जाबायना नोंगौ नोंखौ हारसिं गालाङा आं जारलालै मा होनो दे होनबा आदा बाय बाय आदसा दे थेंकिउसै आंनि लाइफआव सफैनो हानायनि थाखाय बाय बाय अके थेंकिउ स माच ओमफ्राय मा होनदों सानसुलिया बाय बाय नो बाय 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 अके बाय बाय एमाव सना बाय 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 सनानो अके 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 बाय बाय दे होमबा आं दोनथ'नोसै दे थेंकिउसै लोगोफोर आंखौ जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर होमबा आं फोजोबबाय दे दोनथ'नाय जाबाय आङो